जेरै बुंनाय एरै खामानि बिटिसि सोरखारा खुंथाय गोहोआव फैनायनि एसेल' समनि गेजेरावनो चिरां जिल्ला भारत भुटान सिमनायाव थानाय दादगारि हाथिसार ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गोग्गो लोंग्रा दै जगायना होदों। गोलाव बोसोरनिफ्रायनो लोंग्रा दैनि जेंनाजों मोगा-मोगि जाबोनांनाय दादगारि हाथिसार ओनसोलनि रायजो राजाफ्रा दुखु खस्थ'जों सोलिबोदोंमोन। बे समाव बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा मुस्रि रन्जित बसुमतारिया बिटिसि खुंथायनि गोहोआव थानानै दसे समनि गेजेरावनो गोग्गो लोंग्रा दैनि थाखाय दादगारि हाथिसार ओनसोलनि गुबुन गुबुन गामिफोराव गासै 14 निफ्राय 16 थासो दै गग्रा नाला बानायनानै होदों। बे ओनसोलनिनो माखासे थागिबिफोरा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङोदि गोलाव समनिफ्रायनो लोंग्रा दैनि जेंनाजों मोगा-मोगि जानायनि उनाव दिनै जोंनि थाखाय बेफोरबायदि लोंग्रा दैनि सुबिदा खालामना होनायखौ बे ओनसोलनि गोरिब गुन्द्रा रायजो जाबोनाय सुबुंफोरा जोबोर मोजां मोनदों आरो बिटिसि सोरखारखौ हाजासे साबायखर बावदों। दा जोंनि जायगायाव दै गैयामोन, जोङो दा एसे गोजानाव जों जानांगौमोन। जोङो दा नोंथांमोनहा हरनायखाय जोङो गोसोआ गोजोननाय मोनबाय। दा दै मोननायखाय नङाबा जों बेसे गोजानाव जानांगौमोन साइकेलजों रोगानानै जोंहा जेबो गैजाया। दै मोनाबा जोंहा जारलामोन। दा नोंथांमोनहा हरनायखाय जोङो गोसोखौ मोजां मोनबाय आरो नोंथांमोनखौ जों धन्यबाद होबाय। जोङो खस्थ'नि गेजेरजों दैखौ मोनबाय। दा दैखौ मोननानै जोङो गंसे बरिं नांबावगौ। बै जियागुरिनि ओरै सानजाजोंहाय जोंहा लामा मोनसे दंबावो। बेजोंहाय बिराद नांलाय खमलायबो जानानै दङ। दासिमहालागै जोङो बोराबलायनानैबो दङ। दा हरै आखिगुरियाव जोङो माखासे जानानै दङ बे जियागुरिनिनो। दा अननानै जोंनो गंसे हरबावला हामगौ आरो। नैबे मा गामि? बे जियागुरि। जों एखे दख्लाफाराव जायोमोन आरो साहा ओनसोलाव बैयाव। बेसेबां गोबाव जाखो बे दैखौ मोननानै? दैखौ मास मोनबा जाबायनो। सिगाङाव माबायदि खस्थ' सोलियोमोन नोंसोरो? जोङो बिराद साइकेलजों हान्थिनांगौमोन, थांनांगौमोन सानफ्रोमबो। खानायलानो हाब्रु दैब्रु। बै दख्लाफारा लामायाबो जोबोद गाज्रिमोन। दा जोङो दैखौ मोननानै जोङो आरामसिन मोनबाय आरो जों दा। ओमफ्राय दा जोङो मा नांबावगौ? जोङो मेचिनबो गैया। ओमफ्राय आरो बेनि गेजेराव जों कारेन्टफ्रा मालाबा फैयो मालाबा फैया, जोंहा बिराद खस्थ' जायो। दा जोंनोहाय बे मेचिनफोरखौ अननानै हरनोब्ला एसे गाहाम जागौमोन। बेनि अनगायै कारेन्टआथ' दा सम हनै दोङै होदों होननानै खोनानो मोन्दों। बे दोङै होनायखौ न'फ्राव सावोब्ला बियो खामगोन होननानै बुंदों। ओमफ्राय दा दोङै होनानै दोनदों होननानै बुंदों। दा भल्टेज खमब्लाबो बोनो हायो आरो दा दैया। दा भल्टेज खम जाबायथाय जोङो दैखौनो जों मोना। बेसेबां खस्थ' जायो जोङो। साखोला सानजासिना जों खारबाबायनानैब्लाबो जों लायनांगौ जायो साइकेलफोरखौ लानानै। फिसा उन्दै उन्दैफोरखौ लानानै जोङो नागिरबायनांगौ जायो। दा जोङो गंसे बरिं हरबावब्ला जोङो गाहाम मोनगौ आरो दैखौ। दैया माबायदि गयो मोजां? दैखौहाय दाख्लैहाय फिसा गदोंमोन, नै दा एसे दावखोदोंना दैया दावखोबायना दा अखा हाबाय नालाय एखे सिंनिफ्रायसो दावखोयो नालाय। दाख्लैफोरलाय बिराद रानलांबायमोन आरो गोजा गुग्रैयोमोन दैया। ओमफ्राय दा एसे साबसिन जाबाय आरो। जेनेरेटर मोनला एसे आराम जागौमोन आरो जोंनो। औ, कारेन्ट गैयाला जों सप्ताफा गाहाम थानांखायो। जोङो बे बारहुंखाफोरजों बायोब्ला कारेन्टफ्रा बिराद आंखाल जानानै फैयो। जोङो मोनला मेचिनफोरखौ थाबैनो जगार खालामना हरब्ला जों बिराद मोजां मोनदों। आरोबाव जेन गासैबो जाफुंहोजोबो, आसाखौ परिपुर्न खालामो। बेबायदिनो जेखि जाया सरकार जालाङा मानो जोंखौबो एसे मोजाङैनो नोजोर लाखियोब्ला खुब मोजां जागोन होननानै आसा खालामो। मानो होनब्ला जोंनि दैया बे जायगाया बहुद माने नायखौबाथ' 200-250 फुट। बेनिफ्राय दै बरिं खालामनानै जानांदों। दा सरकार अननायनि गेजेरजों जों खुब मोजां मोनदों आरो। सिगाङाव जेन सरकारा जोंनि सायाव नोजोर लाखिबावो आरोबाव बेबायदिनो मोजां सायाव साबसिन जालाङो। बा थिंजों दैहुजों जारखिजों बानैहाय दिनाव खेबनैखौलाय जोङो थाइबाखौलाय होनानै थाइनैखौलाय होनानै जोङो बानसेयाव थाइनैखौलाय होनानै जायोमोन गेलेमफुं टाउननिफ्राय।